धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि दुनागुरि तराजान कीर्तन हान्जानि दैदेननायाव फालिदों श्रीमद भगवत महायज्ञ पुराण अनुष्ठान दिनै जियागल दैसायाव गोथार दै लांनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 30 मार्चसिम फालिगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। समाव बडलेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनो लाग्रोबाय। बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेदल दैसा सेराव। बे जेदल दैसा सेराव दिनै नेपालि हारि बिथांमोननि जिथुनिखि श्रीमद भगवत पुराण बेनि थाखाय दिनै जेदल दैसानिफ्राय गोथार दैखौ लानानै बिथांमोना दिनै बिनिफ्राय लानानै बिथांमोना फुजाखौ दिनैनिफ्राय जागायगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। बिनिनो गासै थासारिखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। गासै थासारिखौ इयाव फुजा होनानै बिथांमोना दै बोखांदों। बेखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। बैयो फुजा होदों बेफोरखौ। माखासे बाथ्राखौ बिथांमोननिफ्रायबो जों मिथिनो नाजागोन। 6 বজাত সামূহিক সাফাই আমি কৰি আহিলোঁ। 7 বজাত ধৰ্মধ্বজা উত্তোলক আছিলে আমাৰ স্থানীয় পণ্ডিত শ্ৰীযুত ডমৰু বৰাল। তাৰপিছত বৃক্ষৰোপণ কাৰ্যসূচী আমি কৰি আহিলোঁ। ইতিমধ্যে আমাৰ জলযাত্ৰা কাৰ্যসূচী সন্ধিয়া 6টা বজাত সমাপ্ত হ'ব। তাৰপিছত নিশা 9টা বজাত আমাৰ নৈশ বিশ্ৰাম হ'ব। ক্ৰমে 25 মাৰ্চৰ পৰা 29 মাৰ্চলৈ আমাৰ একে কাৰ্যসূচী থাকিব। 30 তাৰিখে বিয়লি 3 বজাত আৰতি পুষ্পাঞ্জলিও কথা বিশ্ৰাম হ'ব। বিয়লি 3:30 বজাত প্ৰসাদ বিতৰণ হ'ব। সন্ধিয়া 5 বজাত বন্তি প্ৰজ্বলন হ'ব। সন্ধিয়া 6 বজাত প্ৰবচন হ'ব। নিশা 9 বজাত ভজন কীৰ্তন। নিশা 10 বজাত নৈশ বিশ্ৰাম ইত্যাদি কাৰ্যসূচীৰে আমি এই 7 দিনীয়া মহা জ্ঞান যজ্ঞ অনুষ্ঠিত কৰিছোঁ। হয়, আমি তৰাজান ধুনাগুৰি কীৰ্তন সমিতি আৰু ইয়াৰ ওচৰত থকা সুক্ৰেমবাৰী, চলচলি, তৰাজান চাঙিয়া, তৰাজান মঙিয়া সমূহ নলবাৰী পঞ্চায়তবাসীৰ উদ্ধাৰৰ হেতু আমি এই শ্ৰীমদ ভাগৱত পাঠ কৰিবলৈ হাতত লৈছোঁ। गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।